बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जोङो दिनै मालती रानी नार्जारी बिथांजोखौ नागिर मोनसे रेस्टुरेन्टाव मोनफैबाय। खुलुमबाय दे, खुलुमबाय, साबायखर थाबाय। बिथाङा जर'खा आइजो, बिथाङा उन्दै समनिफ्राय बर'नि आरिमु बिथिं सि जोम बेखौहाय मुलुगनां खालामनायनि जर'खा बिबान रुजुनबोबाय थादों। रजे इसानसालि बे फसंथानखौ बिथाङा फसंदोंमोन दिनैनिफ्राय 30 बोसोर आगोलाव। आरो बिथाङा बै समाव बर'नि दानाय लुनायखौ मुलुगनां खालामनो थाखाय गुबुन गुबुन हादराव थांनानै फान्डिं हैनाय जादोंमोन आरो बिदि एट्रेक्सन जादों। दिनैनि समावहाय AJTAK मोननो हादों बर'नि आरिमुनि माखासे बिथिंफोरा। बेनि गुदियावनो दङ बिथांनि नाजासोमनाय। दा समाव बिथाङा ससियेल वार्कआव नांथाबफुदों आरो बे समाजारि हाबा हुखायाव बिथाङा लोहाबनानै दिनै बिथाङा BPF रासायनिक दोलोनिबो सासे मुंख'नां दैदेनगिरि। बिथाङा गासै बर' रायजो राजानि सेराव थांनानै बयखौबो सांग्रांथियारि बोसोनबो होबाय थादों आरो फैबाय थानाय समावहाय मोनसे बर' हारिखौ जौगासार एबा सोद्रोमनि बिथिंजों लांनायनि थाखाय बिथाङा जर'खा हाबाफारि लादों। लोगोसे दङ जायाखै नामा? लोगोसे दङ डक्टर मनिका ब्रह्म। डक्टर मनिका ब्रह्म बिथाङा हमिअपेथिक डक्टर। बिथाङा गावनि न'आवनो चेम्बार खुलिदों आरो डक्टर जानायनि अनगायैबो बिथाङाबो दिनै समाव समाजनि खामानियाव मुखुब जादों। मालती नार्जारीजों बिथाङा अराय नांथाबगासिनो दङ माहारि सिबिनायनि थाखाय। दा समाव जोङो मिथिनानै जे मालती नार्जारीया फैबाय थानाय बिसायख'थियाव मा जुक्तिजों BPFनो बर' रायजो राजाया एबा बड'लेण्डनि नौनारिया भट होनांगौ बेनि थाखाय बुंथिगोन। आं बिथांखौ सोंनाय होबाय जे मा जाहोनाव एबा मानि थाखाय BPFनो भटखौ होनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव भटखौ होनानैहाय रायजोनि राजखान्थियाव मोनसे जर'खा रिजाल्ट लाबोनो। आङो गिबियावनो बड'लेण्ड इंखं आरो गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय बावबाय आरो फैगौ बैसागुनि थाखायबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। दा BPFनो रायजो राजाफ्रा मानो भट होनांगौ होननानै बुङोब्ला बे BTC काउन्सिला जोंनि संग्रामनि सोमावसारनायनि मोनसे फिथाइ। 6 शिड्युल आयेननि गेजेरजों आं बेखौ गोलावै बुंला। 6 शिड्युल आयेननि गेजेरजों जोङो 2003 सनाव BTCखौ सोरजिदों। बे BTCखौ सोरजिनायाव बयबो रायजो राजानि आरो BTCआव थानाय गासिबो हारि माहारि धोरोमारिनिबो बिहोमा दङ। बे BTCखौ सोरजिनायाव गोबां मुंख्लं जादों। दिनैसिमबो रान्दि बिमाफोर दङ, मावरिया फिसाफोर दङ। बेनिखायनो बे BTCनि मोनथाया BTCआव जा मोनथाय दङ। BTCआव थानानैनो जों जिउ खांनो मोननांगोन, बहायनो साख्रि बाख्रि लानो मोननांगोन, जोंनि गथ' गथाया लेखा रोंनांगोन। बेबायदिनो जोंहा BTCआव मोनथाय दङ। BPFआ बुंदों, BPF राजखान्थि दोलोआ बुंदों खौसेथि, सान्थि आरो जौगाखांनाय। दा बे मोन्थोरजोंनो BPF हान्जाया आवगयलांदों। आं बेखौ बुंगोन जिहेतु BTCखौ जोङो सोरजिदों, बेवहाय जोंहा अधिकार दंथारो। जेरै अधिकार दङ, बे BTCखौ समायना खालामनायाव बिबानबो दङ, दायित्वबो दङ, रेसपन्सिबोल दङ। दा बिदि हिसाबै जोङो नुदों थांनाय 17 बोसोराव बोसोरनैया इन्टारिम काउन्सिलमोन। इन्टारिम काउन्सिल थानायावनो हाग्रामा महिलारि बिथाङा 4 जिल्ला दानानै 40टा समस्ति आरो काउन्सिलनि सिङाव थानाय VGTCफोरखौ दाफुंनायनि गेजेरजों जेरैबायदि समायना मोनसे महर होदोंमोन। नाथाय 2020 सननि 27 जानुवारियाव जे एकर्ड जाबाय, BTR एकर्ड जादों, बेयो जोंनि गेजेराव मोनसे सोमोनांथाव समखिनाय आरो हारिनि गेजेराव माखासे बेले बेजेखौ लाबोदों। नंगौ नङैनि गेजेराव बेले बेजेखौ लाबोदों। बे सान्थि सुक्तिमोन,
सान्थि सुक्ति होना उदां अख्राङाव फैनो मोननांगौमोन नाथाय सुक्तिनि गेजेरजोंबो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोलायनाय जायाखिसै सान्थिनि नामाव जोंनि गेजेराव रासिन असान्थिया फैदों आरो 2020 सननि जे इलेक्सन जादोंमोन BTC आव बहायबो BPFआनो देरहादोंमोन नाथाय सरकारखौ सोलो खालामनानै सरकार खालामनो होनाय जायाखिसै बे थांनाय बोसोरबायाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा BTC रायजो राजानि थाखाय मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखिसै सानफ्रामबो थगायनाय हाग्रामा महिलारिखौ रायखोमानाय 17 बोसोरखौ उदाहरनाव लाबोनानै रायखोमानाय अथ'स बिथांमोना मा लाबोदोंमोन एकर्डआव मा दंमोन बे एग्रिमेन्टआव बेखौनो मावनो हायाखिसै गामि दानख'नाय बिथांमोननि जे गामि दानख'नांगौनि बाथ्रा लिरनाय दंमोन बेखौथ' गनायनो हायाखै बरन्स BTC एकर्डआव बर' रावखौ 8 शिड्युलाव हाबखाबायमोन 8 शिड्युलाव हाबखानाय बर' रावखौ दिनै BTR नामाव बिथांमोनहा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजसो बानायबाय लेङाइ अफिसियेल लेंगुवेज अथ'स जों 8 शिड्युलाव मोनखानायखौ जोङो बोरैहाय बाहायनांगौ बेखौसो बिथांमोनहा मावनांगौमोन दा BTC एकर्डनि 6 शिड्युलनि प्रोभिजननि बाथ्राखौनो बिथांमोना मोनसेखौ मानियाखिसै अथ'स BPF बा हाग्रामा महिलारि बिथाङा सान्थियैनो बिथांमोनखौ सरकार खुंनो थाखाय हगारदों खुनु धरनै आन्दलन खालामाखै दा बहाय नुबाय थगायनाय बिसेसकै बिमाफोरखौनो दासिम थगायदों महिलाफोरखौ 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो होनबाय होआखिसै जोंनि गथ' गथायनो 2 लाख करि लेखा फरायग्राफोरनो होनो होनबाय बेखौबो होआखिसै नानान बानान आसामनिफ्राय फैनाय जे अरुणोदय स्किम बे अरुणोदय आसनिखौ लानानै बिथांमोना फर्म फानदों नाथाय बयबो गुलाय गुजाय सोरनोबा होनाय सोरनोबा होयै मोनथावै मानसिफोरखौ मोनदों जों बेखौ बुंनो थाङा नाथाय बिथांमोनहा जे फ्लप सरकार बेखौ नुनानै रायजोफोरानो दिनै एखेबारे हाग्रामायानो बे BTCखौ खुंनो हाग्रा सासे नेता लिडार हिसाबै हाग्रामानो 28टा भट होनानै रायजोफ्रानो देरहाहोबाय दा बे बेलायाव हाग्रामाया माखासे गेरेन्टि होदोंमोन मोनबा गेरेन्टि रायजोफ्रा बयबो मिथिखागौ हाग्रामाया महिलारिया मोनबा गेरेन्टिखौ मास मोनब्रैयावनो मावफुंबाय जेरै हा-हुनि पाट्टा होनाय हा-हुनि पाट्टा होबाय थागोन लेखा गोरोंफोरनो 2 लाख थाखा होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 फैसा होनाय IBS आव 10,000 बेनिफ्राय बोराय बुरैनो 10,000 आरो बेंगुरा 10,000 बेफोर खामानिफ्रा इतिमধ্যে जोंहा जाखांबाय मोनसे समस्तियाव जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 833टा ग्रुपनो होबाय बेनिफ्राय 2 लाखखौ 100 कौटि बाहायनायनि बाथ्रायाव दिनै 2 लाखनि गेजेराव मोनसे समस्तियाव 100 जननो होबाय दा बेफोर खामानिया जोब्बाय बेखौ मावनो थाखाय हाग्रामा महिलारिनो मास मोनब्रैल' नांदों मास मोनथामावनो होनो हागौमोन नाथाय नैबे एकर्ड डेखौ लाफानानै दिनै मास मोनब्रैयाव मावफुंनाय जाबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा गावनि खोथा होनाय मथे 75,000 होगोन होनबाय बिमाफोरनो बेखौ बोसोरबायावबो होनाय जायाखिसै सुइजारलेण्ड बानायनो होनबाय गावनि गेजेरावनो सुइजारलेण्डआ मा बिथाङा बेखौनो मिथिफेरा होनदां आरो समायना सुइजारलेण्ड बायदि खालामनो होननानै दखान बिबार रानदों गुफुर गलाब बिबार रानदों नाथाय गावसिनि साप्लायारफ्रानो बुंदों जे बे गलाब बिबारनि बोखांनानै नायोबा रोदायानो गैयामोननो दा बेबायदि फ्लप आरो नंनाय नङैनि माबा इन्टारनेशनेल इभेन्ट खामानि मावनाय बेफोरो इन्टारनेशनेलाव बिथांमोनहा माने एखेबारे साहित्य सभानिबो माबा मोनसे मावदों बिथांमोनहा माने बेफोरबायदि बड'लेण्ड महत्सब खुंदों बेफोरो माने मोनसेबो खामानिया जाफुंनायनि बाथ्रायानो फैयाखै आरो गावसोर लाबोनाय एकर्डखौनो मावफुं हायाखै दा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सरकार फैखांनायनि उनाव बिनि सायाव आस्था जे बिश्वास जे फोथायनाय हाग्रामाया जे थगायनो रोङा बे रोखा जादों जायनि थाखाय 28आव देरहादों बेनिफ्राय मोनबा गेरेन्टि होनायनि खोथाखौ बिथाङा मावफुंनानै देखायबाय मावफुंथारबाय आरो बेहायबो रायजोफ्रा आरोबाव रासिन फोथायदों बिनिफ्राय राजु नार्जारि UPPLनि गाहाय नेहाथारि बिथाङा जे दिनखालि माने समायखिरा लादों बड'लेण्ड माने BTC सरकार दाफुंनायनि उनाव जे दिनखालि EMफोरखौ रानदों ओइ दिनखालि बिथाङा मोनसे प्रेस मिट होदों जे BTR एकर्डखौ एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुङाबा जों आन्दलन खालामगोन दिनै BTR दफायाव मा दं मा गैया बेखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांनि दायित्वमोन
बोसोरबा सम मोनदोंमोन नाथाय मावफुङाखै हाग्रामा महिलारिया सप्तासेयानो जायाखै बे समावनो बिथांमोना आन्दोलननि हुंखार होबाय लोगो लोगो बिथाङा सान्थिनि नामाव बिटिआर एग्रिमेन्टखौ मावफुंथारनांगौ होननानै बिथाङा बाइक रेलिबो खालामबाय बेनिफ्राय बिथांमोननि डायलगा बेल' हाग्रामा फैबाय हाग्रामा फैनाय लोगो लोगो असान्थि जासिगोन मानसि बुथारगोन मागोन बुख्रुब सुख्रुब बेबायदिनो माखासे पलिसिखौबो बिथांमोना खालामबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिपेन बर' बिथाङा दिपेन बर'खौथ' जों नुखाबाय थादों बिथाङा इउपिपिएलनिनो लिडार हिसाबै इउपिपिएलनि एडभाइजारमोन दिपेन बर'आ आं स्पष्ट बुंगोन बिथांनि माखासे एक्टिभिटिसफोरखौ नुनानै स्पष्ट बुंगोन दिपेन बर'आ इउपिपिएलनि एडभाइजारमोन बिनिखायनो इउपिपिएलखौ गाइड खालामग्रा दिपेन बर'आमोन दा बिथाङा नंनाय नङैनि दाय गैयागारा दाय फोनांनानै जेरैबायदि असान्थि लाबोनो नागिरदों जेरै एसेमब्लिखौ बुख्रुबनाय एसेमब्लिखौ बुख्रुबनांगौनि खारना मामोन मा दंमोन बेहायलाय इदिनखालि 29 जानुवारियाव दिपेन बर'मोनहा माने दस्राफोरनो राजबंशीनो बा आदिबासीफोरनो 6टा जनगोष्ठीनो बिटिसिआव थानाय जनगोष्ठीनो एसटि होनो मोना बेखौ जों हेंथा खालामगोन होननानै बिसोर ज' मिटिं जादों 16टा संगठनखौ लानानै जोंनि आबोबबो दंमोन आबोबाथ' आथोब आंनो सोरजिजेनदोंमोन दा बेयो आबोब जादों बिथांमोनबो दंमोन बहाय बिथांमोनहा खालि डिसिसनसो लादोंमोन नाथाय डिसिसन लानाया पाब्लिश जानायनि सिगां बिथांमोनहा होनबाय मा एखेबारे एसटिखौ हाग्रामाया फानथारबाय बिल पास जाबाय आसामाव अथ'स' ओइदिनखालि सरि ओइदिनखालि एसेमब्लियाव बे इस्युआनो लाबोआखै हरावसो लाबोदों अब्लाबो बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ दाय होनानै एखेबारे इउनिभारसिटिनिफ्राय बोजों सिआइटिनिफ्राय हस्टेलनिफ्राय गथ'फोरखौ लाबोनानै इउपिपिएलनि माखासे नेता इउपिपिएलनि फ्लेग एबसुनि फ्लेग लानानै बिथांमोनहा एसेमब्लिखौ गाग्लोबहैदों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों ओइदिनखालि खिन्थु हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद होनांगोन दे रायजोफ्रा हयथ' मिथिया ओइदिनखालि जुदि हाग्रामा महिलारिया हमथायामोनबा फायारिं जागौमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बन्द' खालामदों जे नङा सम्पतिखौ बुख्रुबदों नाथाय मानसिया फोथिजानो मोना बे बेसेबां गिदिर साननाय दङ दा बेफोरनो मोनसे उदाहरन जे दिनै बिथांमोनहा अन्याय भाबैनो हाग्रामा महिलारिखौ बदनाम होनो थाखाय नानान धरनर कौशल आन्दोलन बिथांमोना आखायाव लादों नाथाय दिनै नुबाय दिपेन बर' बिथाङा गावनो एबसुखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबनानै गावनो सासे केन्डिडेट दा केन्डिडेट हिसाबै दिपेन बर' बिथाङा माहारिबाद होननानै बुंबाय थायोमोन माहारि माने गावनि जाथि गावनि हारिनि बाथ्रा सिन्था खालामनाय नाथाय दिनै बिथाङा मोनसे पार्टियाव हाबनाय लोगो लोगो जे बहाय मोनसेल' हारि थाया मोनसेल' माहारि थाया बयबो थायो मोनफ्रोमबो जाथिया जे लेखायाव दङ बिथांमोनखौ लाफानानैसो मोनसे राजनैतिक पार्टी जायो दा बिदि हिसाबै दिनै दिपेन बर' बिथाङा गावनो सासे केन्डिडेट दा बेफोरबो गासिबो रोखा रोखा नुनायाव दिनै जे बिपिएफनो जे रायजो राजाफ्रा भट होगोन आरो बिनि सिगां एबसुआ दायित्व लादोंमोन इउपिपिएलजों बिपिएफजों ज' जाहैनाय बाथ्रा जों आसरित मोनदों बे बाथ्रायावबो दिपेन बर'नि रलखौ 2024नि 15 आगस्टआव बिथाङा डिक्लेयार होदोंमोन जे इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ थिग आसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो ज' जानांगौनि प्रसेसखौ खालामदोंमोन खालामनायावनो माखासे गन्डगल बिथांमोननि सायाव फैदों माने हाग्रामा महिलारिखौ स्टेटआव माने डेपुटि सिएम बानायनायनि खोथा जोंनो नुदोंना मिडियाफ्राव जों नुबाय थादों बेखौथ' नंखाय होननो हाया नाथाय हाग्रामा महिलारिया बुंदों जे आं मानो स्टेटआव थांनो आंथ' बिटिसिखौसो सोरजिदों जोंनि लिडारशिपआवनो जोंनि थाखायनो हाजार मुंख्लं जादों बिमाफ्रा जिनाहारि जादों मावरिया फिसाफोर दाबो दङ रान्दि बिमाफोर दङ बिसोरखौ सिबिनायासो आंनि कर्तब्य आं मानो थांनो दस्रायाव बिथाङा बेबायदि होनदों आरो बिथाङा थांनायबो नङा थाङाखैबो दा बे बेलायाव ज' जानायनि बेलायावबो आरो नेक्स्ट 2025आवबो फैफिनदोंमोन फैनायाव बिथांमोना मोनसे डेडलाइन होदों जे हाग्रामा महिलारि आरो दिपेन बर' रायलायनांगौ जों खोनादों दिपेन बर' आरो मा होनो प्रमद बर' इउजि ब्रह्म बिथांमोनहा एबसुजों आरो बिथांमोननि एलाइन ग्रुप जे दंमोन बेजों रायलायफैदों होननानै जोङो खोनादों नाथाय जों नुवाखै हाग्रामा महिलारिनि नामाव बिथांमोना जोंनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिनो लाइजाम हरदों बे लाइजामखौ लानानै पिएमबि बडियाव पलिसि मेकिं बडि बिपिएफनि गोजौ थाखोनि मोनसे बडि बियो बेहाय आंबो सासे सोद्रोमा बे लेटारखौ प्लेस खालामदों लोगो लोगो जोङो मोनसे
स्टाडि खालामनानै होनदों जे हा येस राइट बिथांमोनजों रायलायनांगौ होननानै PNB बडियावनो प्रस्ताब लानानै बे प्रस्ताबखौ जेला हैबाय रायलायनांगौ होननानै रायलायगोन हाग्रामा महिलारि बिथाङा रायलायगोन होनबा बिथांमोना देरलायनानै जोब्बाय नाथाय उरखावगोरा आरो प्रमद बर'आ जे रायलायफैदों खुनु रिटेन गैया खुनु प्रमाण गैया बहा रायलायखोमादों जों मिथिया दिनैसिमबो मिथिया नाथाय हाग्रामा महिलारिया जे रायलायनो गोसो बे एखेबारे लिरनाय दङ एखेबारे डिसिजन दङ बे पार्टियानो माने पारमिसन होदों जे रायलायनांगौ जिहेतु हाग्रामा महिलारिया गाव हारसिं नङा बे पार्टिनि बेकग्राउन्डआव थानांगौ पार्टिनि प्रेसिडेन्टबाबो पार्टिया जेखौ होगोन बेखौसो प्रेसिडेन्टआबो मानिनांगौ बा जों बयबो मानिनांगौ बे कनस्टिटिउसनेल डिसिप्लिन बियो हाग्रामा महिलारि बिथाङा बे डिसिप्लिनखौ मानियो जायनि थाखाय बेखौनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जाथिया खौसे जानायाव हाग्रामा महिलारिया गैया होननानै आरोबाव बदनाम होदों बिराद बदनामल' होनो नागिरदों नाथाय पार्टिया माला बोरै ज' जानांगौ हारियाथ' खौसेखाना हारिया जोङो बिपिएफआव थानाय बर'आबो बर' राव रायलायो हिन्जावफ्रा दख'ना गानो बर' मिडियाम फरायग्रा दङ हारि हिसाबैथ' कालसारावबो खौसेखाना दा पार्टिखौ बोरै खौसे खालामनो बिनि फर्मुलाया मा हारियावथ' पार्टियावथ' मोनसेल' हारि थाया दा बेफोरखौ गोथौयै सिन्था खालामनांगौमोन बेबो जायाखिसै जियानो जाया मानो आं बेखायनो बुंगोन जे बिपिएफआ दिनै 11+4 15 एनडिए हिसाबै 15आव गेलेदों 15थायावबो देरहागोनखौ आं नुदों मानो होनोबा आङो गोबां जायगायाव कड अफ कन्डाक्टनि सिगांबो बेरायखादों आनलाखि आङो माने नमिनेसननि अखानायै मिटिंनि गेजेरावनो गोलैनानै आंहा आखाया बायदों आं दा सार्जारि खालामदों आंखौ फुरा दाबो आङो माबा दङ थेवबो आं जिरायाखै जेरैबायदि नुदों जोंहा इनफरमेसन थायो आरो जोंनि निउस मिडियाफ्रा जोंनि नोंथांमोन बायदियानो बड'लेण्ड इंखं नागिर जेरैबायदि निउसफोरखौ लाबोदों बेवहाय रोखा जे जोङो बिपिएफआ 15थायाव 15थाबो देरहागोन देरहानांगौखौ जोङो रोखा एकदम देरहाथारगोन बियो आङो सियर बुंनो हायो आवगायावबो जों बुंखादोंमोन बिटिसि समावबो देरहागोन आं खालि बेखौल' खावलायगोन सोरबा जुदि गोनो गोथो जानानै दङब्ला गोनो गोथो जानाङा फै जों बयबो बिटिसिआव जयै थानि जों बे बिटिसिखौ समायना खालामनि बिटिसिआ जों सोरजिनाय सोरबा हाग्रामा सारा हारसिं सोरजिनो हायाखै रायजो राजानि अननायजोंनो बयनिबो थै गोलोमदै आरो जिउनि बलिदान बिमा माहारिनि आब्रुथि खोमानानै सोरजिनाय बे बिटिसिआव जोंहा अधिकार दङ आरो बेखौ समायना खुंफुंलांनायाव बिबानबो दङ दायित्वबो दङ ओंखायनो बे बिटिसिखौ खौसेयै दाफुंलांनायाव दिनै जेरैबायदि बिपिएफआव लोब लोब इउपिपिएलनि मानसिफ्रा फैफिनदों खाम्फा बरगयारि सारमोनहा थांदोंमोन चन्दन ब्रह्म सारमोनहा थांदोंमोन बिथांमोनहाबो फैफिनबाय आरो इउपिपिएलनि माने गोजाम लिडार बिथांमोनानो फैदों जों बरायदों अरायबो जों ज' थानि रायजो राजानि गेजेराव जों बेले बेजे लाबोनो नाङा जों खौसेयै संग्राम खालामदों रायजोखौबो खौसेयै जानि आरो बे बिटिसिखौ समायना दाफुंनि बयबो जाहाथे नांगोलनि सावगारियाव भट होयो ओंखायनो आं बयखौबो गोसो गोरबोजों खावलायदों आरो जोंनि जायफोर इयां जेनेरेसनफ्राबो खुनु गोनो गोथो सोरनिबा मिसगाइडआव थांनाङा गावनि बिबेकजों गावनि साननायजों फै जोङो बे बिटिसिआव नोंथांमोननिनो अधिकार थागोन नोंथांमोनहानो दायित्व थागोन ओंखायनो जों दिनैनिफ्रायनो राफोद बिटिसि दानानै बिनि गेजेरजों जे मोन्थाय दङ बेखौ लालायनि जोंनि जाखांफुनाय जायफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोनहाबो जाहाथे बयबो नांगोलनि सावगारियाव भट होयो बेखौनो गाबोन फुंनिफ्रायनो भट जानो गोनाङाव नांगोलनि सावगारियाव बिपिएफनोनो होयो आरो जोंनि एनडिए हिसाबै फुदुम बिबाराव होयो मोनब्रै समस्तियाव बेखौनो आं खावलायबाय आरो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाव दे गोजोनथोंसै जों दानदिसे ब्रेक लानि ब्रेकआव फैगोन डक्टर मनिका ब्रह्मनि फारसे जे बिथाङा सासे डक्टर अब्लाबो बिथाङा समाज सिबिनायाव आवगायबोदों दानदिसे ब्रेक
फोरमायदों जे बड'लेण्डआव राजखान्थियारि थासारि आथिखालनि नुनो मोनदों जे बेवहाय मोनथाम राजखान्थि दोलोआ मैखोमै रल प्ले खालामबाय थादों आरो बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनिफ्राय 11 इपिएफएलनि 15 आरो बिजेपिनि 9 केन्डिडेट दङ आरो बिसोरनि गेजेरावनो बे राजखान्थि दावहाया जागोन। डक्टर मनिका ब्रह्म नोंथाङा माबोरैहाय राजखान्थिनि थिलियाव आगान होदों? नोंथाङा सासे डक्टर हमिय'पेथिकनि नोंथांनि दरजायाव माने फुंनिफ्रायनो बेमारिफोरनि होंगो दोंगो बेखौ नेवसिनानै नोंथाङा राजखान्थियाव आगान होदों। गिबियावनो आं साफ्रोमबो बड'लेण्ड एंखंनि सोद्रोमा आरो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोर साफ्रोमखौबो खुलुमनाय आरो अननाय जासिहरग्रोबाय। एक्चुअली आङो सासे डक्टर जानो हागौ। आंनि डक्टर एज ए फिल्ड आं सेबा खालामबोनायजों आं नुबोनो मोनदों जोंनि आं फरायनायजों लोगोसे आं कलकातायावनो आंहा चेम्बारबो दङमोन बेवहायबो आं अनेक सिबिबोदों। बिनि उनावहाय आंनि हाजबेन्डआ बेवहाय फैनायलाय बिटिसियावहाय फैनायाव आङो अन पाब्लिक डिमान्ड आंनि मोनसे अन रेसिडेन्सआव आं क्लिनिक खुलिदों आरो पाब्लिक सेवा खालामनायाव आं अनेक नुनो मोनदों जे जोंनि रायजो राजाफोरखौहाय माने बेमारा मोनसे जादों ट्रिटमेन्टआ मोनसे लादों बेखौबो नुनो मोनदों। खाराव माराव जानाय नुदों बेफोरखौहाय माने अवेरनेस होनो सुबिदाबो मोनदों बिनि थाखाय गोजोननाय मोनदों। किन्तु एज ए डक्टर हिसाबै आं आंनि मानब सेवा मानसिखौ सेवा खालामनायाव आं फिल्डखौहाय गुसेब नुनायलाय आं गुवार मोनसे फिल्डआव थाङोबा आङो साबसिन आरो आंनि रायजो राजाखौ आंनि बिटिसिनि आंनि अन प्लेस जायगायाव हम टाउनावनो आं बहुत आरो गुवारसिनैहाय सेवा खालामनो मोनबावगोन साननानै आङो बे सेवानि लामाजों आवगायदों। पलिटिकेल फिल्डआवहाय आं आवगायबोनाय जादों। नोंथाङा मा माने बिपिएफखौसो बासिना लाबाय गोबांथार पलिटिकेल पार्टिस दङ नाथाय बिपिएफखौसो माने सायख'खो? बिपिएफखौ सायख'नायनि मेन खारना जादों आंनि बिमायाबो सासे बेबायदि मुभमेन्टआवनो दङमोन। बियो सासे आथिङाव गुलि जानाय आइजोमोन आरो आंनि बिफायाबो सासे बिपिएफनि फाउन्डारमोन बियो प्रेसिडेन्टमोन। दा गैला सानैबो किन्तु थेवब्लाबो आङो बिसिनिफ्रायनो नुबोखानाय ब्लाडआवनो दंखायो अलरेडि। ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनोमोन आंनि बिमा बिफानि मावबोनाय मानाय बेफोरो सब समाय माने आंनाव मोनसे जाखांफैबाय थानाय बे जिनिसखौ आं नुदों। आरो आंनि हाजबेन्डआबो जेन'बा हाइ कमान्डजोंनो थाफाबाय थायोमोन आरो आं बेखौबो सब समय बेकग्राउन्डआव थानानै आं बेखौबो सापर्ट होबाय थायोमोन। बिनि थाखायनो आं बिपिएफखौ सायख'नायनि मेन खारना बेनो। आरो आं नुबोदों बिपिएफआवहाय जे जोंनि हाइ कमान्डआ जे खोथाखौ होनानै बियो राजनितिक खालामदों बे खोथाखौ बियो सब समय बिनो माबा मोनसे ल'जों थांनानै बा रिटेन प्रुफ नाङा बियो मावनानै देखायो। जेरै जोङो थांनाय 5 बोसोरावहाय जे प्रतिश्रुति होदोंमोन जाय सरकारनो खामानि मावनो चान्स होदोंमन जेबो बेवहाय बेले बेजे लाबोआलाबानो बिसोरखौ स्मुथलि हेन्डेल खालामनो बिसोरो सोलायनायनि खोथा होनबोबाय थादों परिबर्तननि खोथा होनबोबाय थादों। किन्तु जौगानाया फैयोबानो अट'मेटिक सोलायनाया फैखायो। जोंनो मानो सोलायनायखौ नांगौ? 17 बोसोरावहाय मा सोलायबोआखै? जौगानायनि खामानिखौ मावबोनायानोथ' मोनसे सोलायबोनाय। जौगानाया मोननै लामाजों थाङो मोनसेया सोलायनायजों मोनसेया गाज्रिजों मोनसेया मोजांजोंहाय सोलायनाया। किन्तु जौगानाया सब समय मोजां लामाजों थाङो। थ' जौगानायनि खामानिखौ मावबानो जोङो सब समय सोलायनाया फैखायो। थ' जोंनोथ' सोलायनायखौ नाङा जोंनाथ' जौगाबोगासिनो दंखायो। थ' थांनाय 5 बोसोरानो मोनसे जोंनि प्रुफ देखायसारनाय आरो जोंनि बे 5 बोसोरनि उनाव रायजो राजाफ्रा जेबायदि अननानै जोंनि बिपिएफ दोलोखौ जोंनि हाग्रामा सारखौ देरहा हरदों
जेरैबायदि बियो प्रतिश्रुति होबोदोंमोन जेरैबायदि रादाय होबोदोंमोन बे रादायखौ बियो सरकार फैनाय लोगो लोगो 4 मास 1 मासनि गेजेरावनो बियो खालामनो स्टार्ट खालामदों आरो दा 5 मासल' जादों नै बेवहायनो बियो आधा खामानिखौनो बियो मावनानै देखायसारबाय आरो बेनिफ्राय देरसिन प्रुफ जोंनो मा नांबावगौ बेनो जोंनि थाखाय देरसिन प्रुफ जे सारा जाय थांनाय 5 बोसोराव प्रमोद बर' सारा प्रतिश्रुति होनानै रादाय होनानै मावफुंलांनो हायाखै किन्तु जोंनि हाग्रामा सारा बेखौहाय गाव जे रादाय होनानै राजनिति खालामबोदोंमोन बे रादाय हिसाबैनो बियो दा मावनानै देखायसारदों आरो बिनिफ्राय देरसिन जोंनो लिखित आरो जेबो प्रुफ नाङा बिनि थाखायनो आङो जोंनि बिटिसि नि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं गोसो सिंनिफ्राय गुरैयै खावलायहरो जोंनि बिपिएफ दोलोनि दा जेसेबां मानि केन्डिडेटफोरखौ सायख'दों बिसोर साफ्रोमनोबो जै मैयैहाय भटखौ थुनानै जोंनि मेसेजखौ जोङो गोजौसिम दैथायहरनि जे जोंनो डेभेलप नांगौ जोंनि अपरचुनिटिखौ जोंनो नांगौ होननानै मोनसे जोंनि बे नांगालनि सबियाव जों भटखौहाय थुनानै जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानैहाय जोङो देरहाहोनो थाखाय जोङो बयबो बिटिसि नि बासिन्दा रायजो राजाफोर आं गुरैयैनो नोंसोर साफ्रोमखौ बेखौनो खावलायहरनाय बिथाङा खुब खम समावनो उइद' एकदम आच्छा नोंथांनि बे गैलिया 12 बोसोर गथाय रायजो जादोंमोन खुब ट्रेजेडि थेवबाबो एथ' स्ट्रङै खामानि मावनो ओंखारदों सासे दङ खुब बे एप्रिसिएबल आच्छा बेनिफ्राय मोनसे खोथा जे बिपिएफआ होनबाय थादों बा हाग्रामाया बुंबोबाय थादों बेयो दिनैनि बाथ्रा नङा 2005 बिथाङा उदाहरणबो खालामबोदों जे जि स्टेटआव जि माने पार्टिया सरकार जागोन बेखौनो मदद खालामगोन बिटिसि डेभेलपमेन्ट खालामनायनि सार्थ'आव दा बे समावहाय बिजेपिजों मित्रजोटआव दङ बिपिएफआ जबरदस्त खिन्थु मित्रजोटआव हाबदों दे आरो जबरदस्त मित्रजोटनो बिजेपिनो खाबु होदों बड'लेण्डआव नङाब्ला 28टा गाहाम देरहाखानानै दङ हारसिङैनो सरकार दानो हायो अब्लाबो मोनबाल' देरहानाय बे बिजेपिनो बिथाङा इएम होनानै डेपुटि स्पिकार होलायलायनानैहाय माने एनडिएखौ माने एनडिएखौ गावनि लोब्बायारि खालामनानै लादों दा बाथ्रा जादों मा रायजो राजानि कुइसन एबा गोनो गोथो बेनो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि कंग्रेसआसो देरहाबोयो सरकार दाफैयो अब्ला मा खालामगोन बिपिएफआ नोंथांमोननि बिपिएफआ बे बेलायाव आं बुंगोन हाग्रामा महिलारिया जायजों खिथा जेब्लायबो आं सुबिदा बायदि राजनिति गेलेयो 1 टका दि 2 टका ल'आ मानुमय थाइसे होनानै थाइनै लाग्रा मानसि सुबिदा बायदि राजनितिखौ गेलेखागोन जुदि बिजेपिआ गावसिनि नांगौ रोखोम जुदि एबसुलिट मेजरिटि लाबोनो हायाब्ला अल्टारनेटिभ सोरबा दङबा उइदाउट बिपिएफ आसामाव रावबो सरकार दानो हाया बेनिखायनो बिपिएफ हिसाबै बा बिटिसि हिसाबै 15टा एनडिए हिसाबै 15टा गेलेदोंब्ला बिपिएफआसो बिजेपिखौ देरहाहरखागोन बे सैथोखा जोंनि बिटिसिआव बिजेपिआ गाव हारसिं देरहाया बिपिएफनि भटजोंसो देरहागोन बिजेपिआ बिपिएफनो बेसेबां भट होगोन जोङो बेखौ जों नेनानै गैया बिपिएफआ गाव हारसिंनो देरहागोन 11टायाव दा बेबायदि हिसाबै बियो बिजेपि बिथांमोनहा जायफोर दा 7 दङ बिनि गेजेराव जुदि बिजेपिआ सरकाराव थायाब्ला बिथांमोना बिजेपिजों थागोन आंहा बेवहाय डाउट दं ओंखायनो सुबिदा बायदि राजनितिखौ खालामखानांगन जिहेतु जों बिटिसिखौ डेभेलप खालामनांगोन किन्तु जोङो दा दिनै बेफोर खोथाखौ सिन्था खालामाखै बिजेपिआनो सरकाराव फैयोब्ला जोंनि थाखाय गोरलै जों बेखौ सानदों दा जों सुबिदा बायदि राजनितिखौ गेलेखागोन माने बेयो जोंनि बिटिसि काउन्सिलखौ डेभेलप खालामनो थाखाय 2006आव कंग्रेसआ सरकार दानो हायाखैमोन 2006आवबो दानो हायाखै 2011आवबो दानो हायाखै तखन बिपिएफआसो कंग्रेसखौ सरकाराव लाबोदों बेनिफ्राय 11आव खम भट माने एसे माबादों थेवब्लाबो बिथांमोनहा बिपिएफखौ लाफादों बेनिफ्राय बिनि उनावहाय जेब्ला 16 फैदों होनबा बिजेपिआ गावसोर फैबाय बिजेपिजोंबो जोङो जदियोबा जों कंग्रेसजों एलाइन दंमोन थेवबो जोंनि काउन्सिलनि सार्थआव हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिखौ सापर्ट खालामगोन इलेक्सननि सिगां
सापर्ट खालामाखैमोन बे समाव कंग्रेसजोंनो एलाइनाव दङमोन 2021 सनाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जाबाय होमब्ला माने बिजेपिया होमबाबो मित्रजोत दंमोन किन्तु माने 21 सननि जेनाखि इलेक्शन 2020 सनावथ' आउट खालामजाबाय मित्रजोतजों दा 21 सनाव इउपिए माने कंग्रेस दैदेननाय इउपिए जों लोब्बाय जाबाय माराथन माने मोबिलाइज खालामदों किन्तु बिजेपियानो सरकार दादों दा बे समावहाय दिनैनि समावहाय स्टेटआव बिजेपि सरकार सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार मानिबाय किन्तु स्टेटआव चान्स जायोब्ला बिपिएफ नोंथांमोननि बिपिएफआ मा रल लानो हागौ स्टेटआव चेन्ज जायोबा जिहेतु जोंनि स्टेटनि बाथ्रायाबो जोंनाव एफेक्ट जाखायो स्टेटखौ क्रस खालामनानै सेन्ट्रेलाव थांखाया ओंखायनो स्टेटनि गेजेरजोंसो जोंनि डेभेलपआ जागोन जेब्ला जोङो बे समाव हयथ' स्टेटआव जायैनो फैयो बेखौनो जोङो बिपिएफ हिसाबै सापर्ट खालामनाया दरखार दं होननानै आं सानो बे आंनि बेक्तिगत दे बिपिएफआ दिनैसिमबो डिसिसन लायाखै जे अल्टारनेटिभ बिदि जायोबा मा खालामगोन बे समनिसो बाथ्रा दा दिनैसिमबो जोंनाव बिदि एजेन्डा गैया आरो दहाय नोंथाङा बुंदों जे बिपिएफआ जबरदस्त बिजेपिजों बा एनडिएजों थांदों किन्तु बिपिएफआ एनडिएजों थाङाखै एनडिएसो बिपिएफखौ जबरदस्ति बजबदों खारन हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बिपिएफआ 28टा समष्टि देरहानाय लोगो लोगो माने फिउचार प्लेनखौ मा जाहैनांगौ लिडारा सोरजों पाब्लिकआ दङ भटारा सोरजों दङ बेखौ नुहुरखानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाध्य जादों जे लोगो लोगोनो माने हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनांगौनि बे बाध्य जादों आरो लोगो लोगोनो जिदिनखालि अथ टेकिं स्वेरिं सेरेमनि जादों ओइदिनखालि लांफिननाय जेसेबां गोहोफोर दंमोन इउपिपिएलनि समाव बिटिआर सरकार हिसाबै दा बे गोहोफोरखौ बिथाङा अपेनलि हरफिनदों आरो हरावनो माने रिटिन अर्डाराबो फैदों दा बेबायदि राजनितियाव दिनै बिजेपिनो दरखार जादों बिपिएफखौ दरखार जादों आरो बिपिएफआबो रुलिं सरकारजों थाफानांगौनि दरखार दङ नाथाय बिपिएफआ दिनैसिमबो माने खुनु डिसिसन गैया जे एनडिएआ जेनोब्ला सोरजों थागोन बिनि सायाव डिसिसन गैया किन्तु आंनि अपिनियनाव आंनि नुहुरनायाव आवगायाव जेरै राजनितिखौ गेलेफेरदों हाग्रामा महिलारि बिथाङा तद्रुप बे एखे राजनितिखौ निश्चय फैगौ समाव बिटिसिनि डेभेलपमेन्टनि माने इउनिटि आरो शान्तिनि खाथिराव बे फर्मुलाजों थांगोन होनना आं सानो बे माने गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्राव नखरारि पलिटिक्स होननानै बुंनाय जादों परियाल केन्द्रिक राजनिति बिपिएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि हिन्जावखौहाय बे बारावहाय बिसायख'थि गेलेनो होबाय हाग्रामा महिलारिया सेवलि महिलारिनो टिकेट होनो हाग्रामा महिलारिया सोर हाग्रामा महिलारिया पार्टीनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांनो दायित्वखौ होदों बियो बिटिसिनि चिफ नाथाय पार्टीयासो मिथिगौ जे सोर केन्डिडेटखौ होयोबा जोङो समष्टिखौ उद्धार खालामनो हागोन समष्टिखौ उद्धार खालामनांगौ सार्थआव पार्टीनि डिसिसनाव पार्टीनि हाइकमेन्ड पिएनबिनि डिसिसन आरो डिस्ट्रिक्ट कमिटिनि डिसिसनाव दिनै सेवलि महिलारि बिथांनो टिकेटखौ होदों हाग्रामा महिलारिया गाव हारसिङैनो गावनि बिसिनो आंनि वाइफआनो टिकेटखौ मोनथों होननानै होआखै बिनि थाखाय दायित्व जाय लादों बे पार्टीनि हाइकमेन्ड होनोबा सिंगेल नङा बे पार्टीनि डिसिसन बे पुरा पार्टीनि डिसिसन कारण जों बे क'क्राझार समष्टिखौ जों थांनाय बोसोराव थांनाय 2021आव जेरैबायदि सोलोयै फेजेन जादों जों बे जोंनि प्रेस्टिजियास समष्टि बियो जों बेखौ मालायनि आखायाव हगारनो हाया बेखौ हगारोबा बिपिएफ राजखान्थि दोलोनि दुर्बलता फैगोन आरो बे समष्टियावनो हाग्रामा महिलारिया गावनो दङ जों नुदोंब्लाबो देरहाखागोन नुदोंब्लाबो सेवलि महिलारिया जे सासे गोरों जानानै जेरैबायदि समाजनि खामानि मावनो ओंखारबोदों बिथाङा हाग्रामा महिलारिनि बिसि जानानै राजखुंग्रि बायदि न' सिङाव थानानै राज खालामनो हागौमोन नाथाय बिथाङा दिनै सान्दुं अखा मिथियाजासेनो समाज सेवायाव ओंखारदों एबार टिकेट मोननो थाखायल' बिथाङा ओंखाराखै 2015निफ्रायनो बिथाङा बिपिएफखौ देरहाहोनांगौआवसो दङ बेनिनो दायित्वखौ होनांगौ जोंनिसो दङ बेनिनो दायित्वखौ होनांगौ जोंनि बिपिएफनि बाथ्राया बेनो स्पष्ट जोंनि बे समष्टिखौ नांगौ आरो सेवलि महिलारिजों जेरैबायदि पाब्लिकआ मोनसे
वेभ लाबोदों धौ लाबोदों बे धौखौ जोङो बिथांनो जुदि भट होआमोनब्ला जों हमथानो हानाय नङामोन जायनि थाखाय जोङो पार्टियानो डिसिसन लानानै सेउलि महिलारि बिथांनो टिकेटखौ डिक्लेयार होनांगौ होननानै जोङो पार्टिनि प्रेसिडेन्टखौ खावलायदों। आच्छा थारमाने हाग्रामानिफ्राय फैयाखै हाग्रामानिफ्राय फैयाखै प्रप'जाला पार्टिनिफ्राय थांदों बेयो पिएमबि बडिनिफ्राय थांदों डिस्ट्रिक्ट बिपिएफनिफ्राय थांदों बियो एकदम बेयो क्लियार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव हारसिङै होआखै आरो जोङो रायलायग्रोनानैसो बेखौ थिग खालामदों अब्लाबो आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बिराद सिनियर हिसाबै जों होनदों जों बेखौ खुनु दिन नेगेटिभ बा जों बेखौ बाद होनानै जोङो रावखौबो बेखौ दुखु होनानै जों रावनिबो टिकेटखौ डिक्लेयार खालामनो हाया जोङो गिबियावनो आब' प्रमिलानिफ्राय जोङो अनुमोदन बा इनफरमेसना थानांगौ बिदि होननानै जोङो हरावनो 19 खालि 19 तारिख खालि जोङो हरावनो थानानै 19 मार्चआव ओइदिनखालि लास्ट जोंनि पिएमबि सिटिंमोन बिथांमोनाव आब' प्रमिलायाव थांनानै जोङो क्षमा बिहैदों खुलुमहैदों जोङो खोन्थाहैदों आब' प्रमिलाबो खुनु धरननि गाज्रि रिएक्सन जोंनि सिगाङावबो देखायाखै आरो हाग्रामा साराबो जोंखौ बुंहरदों जे आब'खौ थांनानै लोगो हमहैदो आब'आ दुखु दा मोनथोंसै सेउलिनोनो माबाखौ टिकेटखौ माने नोंथांमोन लुबैनाय बायदियैनो रायजो राजा लुबैनाय बायदियैनो टिकेटआ जाथोंसै होननानै बिथाङा जोंखौ इनफरमेसन होदों बिदि हिसाबै जों आब' प्रमिलायाव थांदों आरो आब' प्रमिला खुनु धरननि रिएक्सन गाज्रि रिएक्सन बिथाङा जोंनि सिगाङावबो होआखै आरो बिथाङा एसे दुखु मोनदों बे नंगौ मान सनमाननि खोथा थाबाय नालाय माने एथ' गिदिर सासे केबिनेट मन्थ्रि जाबोलायनाय सयबार बियो देरहाबोनाय दा बे मामुलि खोथा नङा आरो जेराव देरहाखाजोबनाय सोरगिदिं देरहाखानाय हिसाबै बे क'क्राझार समस्ति हिसाबै बियो बिपिएफआनो देरहाखागोन बेखौ बिथाङाबो नुदों बे हिसाबै एसे गोसो दंमोन आरो आब' प्रमिलाखौ मोजां मोनग्रा बिपिएफ कर्मि बे माखासे रायजो राजायाबो आब' प्रमिलानो होजानो लुबैदोंमोन बेबो सैथो अब्लाबो जोङो रायजो राजानि जे दोहौ फैदों आरो सेउलि महिलानि जे गोसो आरो समस्तिखौ उद्धार खालामथारनांगौनि खाथिराव दायित्वआव जोङो सेउलि महिलारिनो टिकेटखौ होहोदों। आच्छा जोङो गोबां सावरायबाय मिथिनांगौ बाथ्रा मिथिनो मोनबाय जे रजे इसानसालि बेनि फाउन्डार आरो बर'नि आरिमु थिलिखौहाय मुलुगनां खालामनाय गेदेमा मालति रानी नार्जारी लोगोसे डक्टर मनिका ब्रह्म बिथांजों जोङो सावरायदों आरो बे सावरायनायखौ जों बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय।